बाटा माइयानि बागै सों सालायनो थायो आरो देवदेसन खायनो नांगौ ओमफ्राय सों खायनो नांगौ बाटा माइया मैं ताल बसुं बाटा माया ना बिमा जों दंहायो दं मा सामा बायदि दिन मा सखाय काय दंखा ओमफ्राय अबनि सिगाङाव के मानि दं बेयाव बुदनि सिगां मा मालागौ बुद लाइथाङो जिंगा मा संमारि लाइमोन यागल के मालिया ताम बागै माया सिदा तामनि बागै बुदिया दंहाबो बुसिन सायनांगौ तामनि बुदिया बुआमसिनि फायका जोंदे खुरुमपुय तमुनो तिनि कगलामनि बिसिंगो नरक तमुनो नंना आसार जाय काय तामो हाया पिदि रक्षनाय नंनो बखाखबे सिन बखाखबे जे आबो तो या पिदि सेजाखौ मयिगो आबो तो आबनि बागैनि गो ताबो देसन रा खायनाय जे डेब्रेसन रोमानि यागलो तमुनो याके तामो दक वान ताम जानि खाजेंना आबो सायमेया ताबो जे तिनि तामनि बागै अरो ब्लग फाइले माने ब्लग जों तिनि फाइले माने का हाय बाटा माया 2-3 मास का चांग रखे बाटा रिलीजा जे सरकार परिचालक खाय जंगाय आपन बागै जों अरो ब्लग डिविजन लिरनानै आपन बागै मा फायो तिनि ब्लग न डेब्रेसन रा मैं बबो फाइनि फाइजा न साइडमा अब तो मानदाय ब्लग नि बिसिं तत मानदाय ब्लग नि बिसिं द बांगनो पंचायत का आपला आंगास सासुगला मालिया नोंखाय एमने कय मासनि रकमाया ताल बोसोर रकमाया आं 3 मास काखा बोसोर रकमान बाटा 2000 खाय मास खाय मानो अब बायना संसार चलिथ आम बायखिन संसार चलजा आन परिवार कनि मानायबा का आबसे मायां तंग हांकायबा हांकाय को सालायका बल्क डिविजन मार लायनाय बाटा मायानि बागै ने हांकाय हांकाय फाइले जाखाता काकानि मु निनि मु आन बुं समप्राय बो कामिने विजयपारा बुद्धेफारा बो पंचायत मिसे थेपलाफन पंचायत इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा 1 जुलाई से 25 जुलाई तक अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी की मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अशोर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा। स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन का नाम। टर्म्स एंड कंडीशंस अप्लाई।